गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ अदालगुरिनि उलुबारि नगररेखा गुदि फरायसालियाव इन्डियान आर्मि रेड हर्न्स डिभिजन हान्जाया सावस्रि बादा खालामदों। अदालगुरि जिल्लानि उलुबारि नगररेखा गुदि फरायसालियाव रायजो राजाफोरनि देहानि बायदि रोखोमनि बेमारनि आनजाद नायदों आरो फाहामथाय मुलिफोर राननानै होदों रौनिया हान्जाया। बे फाहामथाय मावबादायाव गोबां रायजो राजाफ्रा फाहामथाय लाफैदों आरो भारतारि रौनिया हान्जानिसिम गोजोननाय फोरमायदों। ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं आरो रायजो राजाफ्रा खौरांनि गेजेरजों गावसिनि गोजोननायखौ फोरमायदों। गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव भारत सिमना ओनसोलनि पिपसु ओनसोलनिफ्राय माजिथाम मोसौजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोन्दों। हमजानाय सुबुंखौ इरान नार्जारि होनना सिनायनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोसौफोरखौ सोनाब बंग रायजोनिफ्राय संकस दैमा बारहोनानै सरलपारा फारसे लाबोनाय समाव हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दलमारा ओनसोलनि लालखुरा ओनसोलाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों लालखुरा गेवलां गेलेग्रा फोथाराव आख्राजुजों लोगोसे मोन 13 दोलो गौथुमफोरा बेरेखा हान्जा सुनाय हाबाफारि बानजायदों। बेरेखा हान्जा सुनाय हाबाफारियाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लायो आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रों साजा होनांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादा नबजित नार्जारिनो भट होनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। JTBआव दासान्दि सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टारनि थाखाय फिन दिनै सनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम टप 9नि नबजित नार्जारिनो भट होनाया जाफिनगोन। भट होनो थाखाय थिखानाय जानबुं अनजिमा 9152915246 आव फन हरनो हागोन। बयखौबो भट हरनो थाखाय मिरु फिसा खावलायदों। UPPL दोलोआ आइ लाभ BPF फेसबुक पेजनि सायाव पुलिस थानायाव केस थिसननो होनना खौरां मोन्दों। BTRनि CM प्रमद बर'नि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आइ लाभ BPF पेजनि हेंथायै UPPL हान्जाया FIR होदों। मख'थावनादि FIR होनाय UPPL हान्जानि मिडिया एन्ड इनफरमेसन सेक्रेटारि आयुब हासान मण्डलनि फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार पुलिसआ दायनिगिरिखौ थाबैनो हमनो थाखाय खोथा होदों होनना मिथिदों। प्रमद बर'नि BTC सरकारा बायसिगोन, BPFनि गोदान सरकार जासिगोन होनना खौरां बिजोङाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारनि बिबुंथिखौ नंखाय होनना बुंदों BJPनि EM रनेन्द्र नार्जारिया। बिथाङा बुंदों दि रावबो BTR सरकारनि MCLAफोरा BPFजों थाङा आरो रावबो बिदि हाग्रामाजों सावरायाखै। बिथाङा बुंबावदों प्रमद बर'नि UPPL BJP GSP सरकारा 5 बोसोर थागोन होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। JTB DID लिटिल मास्टाराव दासान्दि बर' फिसा नबजित नार्जारिया बादायना गावखौ गोख्रोङै सिनायथि होनो हादों। इउनाइटेड बड पिपुल्स अर्गानाइजेसन UPPLआ खौरां मेलनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायदों। सिगांनि समाव हरनाय मबाइल नाम्बारजोंनो भटखौ हरफिननो हागोन होनना बिथांमोना फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।